खुलुमबाय गिबियावनो बर' रादाब नायनानै मोजां मोनग्रा गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय। आसा खालामो बयबो मोजाङै दङ। नोंथांमोननि थाखाय आं मोनसे गोदान खौरां लानानै नुजाथिफैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। दिल्लीनि गासै गं 20 फरायसालिफ्राव बमा दोननायनि हुमखि होदों दुथां सुबुंफोरा। मिथिनो हानाय बादिब्ला सोनाब बिहारनि रिचमन्ड ग्लबेल स्कुलाव बमा दोननायनि हुमखिखौ मोनसे इमेलनि गेजेरजों मोननाय लोगो लोगोनो जायगानि पुलिसजों लोगोसे बमा बोखांग्रा हान्जाखौ लेंहरनानै नायबिजिरनायखौ जागायजेनो। नाथाय गोबां खेब नायबिजिरसेयावबो दासिमबो बमा दोननायनि जेबो रोखोमनि मुवा एबा सन्देह खालामजाथावना जेबो रोखोमनि मुवा मोननाय जायाखै। सुलुङाव मिथिहोनाय बादिब्ला दिल्लीनि सेइन्ट थमास स्कुल, बसन्त कुन्जर बसन्त भेलि स्कुल, मादारास इन्टारनेशनेल स्कुल, रिचमन्ड ग्लबेल स्कुल आरो ल'डि एस्टेरर चौधरी पेटेल स्कुलफ्राव बमा दोननायनि हुमखिफोरखौ मोननाय जादों। गवालपारा जिल्लानि कृष्णाय पाइकानि सोरखारि हा दखल खालामनानै थाग्रा सुबुंफोरखौ इभिक्सन खालामनायाव गोबां जेंना जेंसि आरो इभिक्सन खालामजानाय सुबुंफोरा पुलिसफोरखौ थांखिनानै लावथि जं लानानै गिख्रंथाव गाग्लोबनाय जाथाय जादोंमोन। जेराव बे गाग्लोबनाय जाथायाव आसाम पुलिस जवानफोराबो जोखोम जादोंमोन। थासारिया बांद्राय दुंहाव जानायनि थाखाय पुलिसआ गुलि गावदों। बे गुलि गावनाय जाथायाव सासे सुबुंनि जिउ खहा जायो। बे जाथायखौ लानानैनो पुलिसफोरखौ गाग्लोबग्रा सा 10 सुबुंफोरखौ एरेस्ट खालामनायजों लोगोसेनो गिबि मन्थ्रिखौ हुमखि होग्रा सामनुर आली मुंनि सासे सुबुंखौबो पुलिसआ खाबाय। एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथांमोना मोनसे खौरांमेल खुंफुंदों। जेराव बे खौरांमेलनि गेजेरजों बिथांमोना फोरमायथिनाय बादिब्ला सनितपुर जिल्लानि सारिदुवार हाग्रा बिफाननि सिङाव थानाय सिंग्लिमारि एफआरसिजों लोगोसे माखासे एफआरसिफ्राव फरेस्ट डिपार्टमेन्टनि गेजेरजों मोनसे नटिस दैथायहरनाय जादों। जाय नटिसनि गेजेरजों 7 साननि गेजेरावनो सिंग्लिमारि आरएफनि सिङाव थानाय नबिन दैमारि, कुदिराम नार्जारी, बिरेन बसुमतारी आरो गासै सा 40 नखरफोरनो इभिक्सन खालामनायनि नटिस दैथायहरदों। बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा आसामनि गिबि मन्थ्रिनिसिम कनभे खालामनाय जादों आरो बिथाङाबो लोगो लोगोनो बे इभिक्सन खालामनायनि नटिसखौ बन्द खालामनायजों लोगोसे डिएफअ आरो एरियानि रेन्ज अफिसार बिथांमोनखौ जायगानिफ्राय ट्रेन्सफार खालामनाय जादों होननानै फोरमायदों। थारैनो बेबादि नटिस हरनाया जोंनि थाखाय सोमोनांथाव। बर' हारिया बिटिआरआव बर' कसारी काउन्सिलाव आसामाव उदाङै गावनि हानि मोनथायखौ लानानै थांनानै थानायनि मोनथाय दङ आरो बर' आरो ट्राइबेल सुबुंफोरा हानि बिगोमा। नाथाय हानि बिगोमानि सायावबो जुदि नटिस खालामोब्ला जोंनि थाखाय आलादा रायजो बा आलादा हादोर गैथ'आ। भारतआवनो आसामाव बिटिआरआव बर' कसारी काउन्सिल बा कार्बि आंलंआव गुबुन गुबुन काउन्सिलाव रायजो जानानै दङ। बेखायनो बेबादि बर'फोरखौ पलिटिकेल कनस्पिरेसि खालामनाय खामानिखौ मावबावोब्ला बेखौ जों गनायनानै लाया आरो बेनि थाखाय गणतान्त्रिक आन्दलन खालामगोन आरो जेबो रोखोमनि जाहोनाव बे जायगानिफ्राय खारनांगौ गैया। बे जायगायाव एफआरएफ 1 बादियै हा मोननायनि दाबिखौ लानानै सोरखारखौ नारसिनगोन आरो बे इभिक्सन खालामनाय नटिसखौ केन्सेल खालामनायनि थाखाय गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ साबायखर बावदों एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथांमोना। गारि सिखाव खावनानै गुबुन गुबुन जायगायाव फानहैग्रा 4 मेघालयनि सिखाव हान्जाखौ खादों गुवाहाटी पुलिसआ। पुलिसआ मिथिहोनाय बादिब्ला बिसोरनि हान्जाया जायगानि गारिखौ सिखाव खावनानै म्यानमार, नेपाल बायदि जायगाफ्राव फानहैयोमोन। नाथाय पुलिसआ मोनसे सोदोब सुलुंनि गेजेरजों सन्दारनानै बिसोर 4 सिखावफोर धृत भिनसेन्ट खारकंकर, रलियास लापां, रिकी रेने आरो जाफ्रेमी गसुंगा मुंनि 4 सिखावफोरखौ खानो हायो। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि नाजानायजों गुवाहाटीनि सरुसजाई स्टेडियामाव जानो गोनां 10,000 मोसाखावरिनि बागुरुम्बा मोसानाय दिन्थिफुंनो थाखाय लाहार फाहार खालामनानै सानथामनि हाबाफारि खुंफुंनाय जादोंमोन। बाक्सा जिल्ला सालबारिनि सिङाव थानाय खाग्राबारिनि गेलेग्रा फोथाराव गबर्धना हालाम दुलाराय बर' हारिमु आफादनि बानजायनायाव थांनाय 16 जुलाइनिफ्राय लानानै 17-18 जुलाइ एबा मैया सानथामनि हाबाफारिजों 10,000 बागुरुम्बा मोसानाय दिन्थिफुंनायजों लोब्बा लाखिनानै बे हाबाफारिखौ लानाय जादोंमोन। मैया बे सानथामनि हाबाफारि लानानै खुंफुंनाय मावबादाया गाजा गोमजायैनो जोबनानै थाङो। आसामाव बांलादेशनि थासारि लाबोनायनि हुमखि होदों माइनरिटि आफादा। गवालपारा जिल्लानि पाइकानाव जानाय इभिक्सन खालामनायाव जानाय हिंसायारि जाथायनि उनाव आसाम नाङैनो मुस्लिम हारिनि गुबुन गुबुन आफादफ्रा गोख्रों सोमावसारनाय हाबाफारि लादों। बे हिंसायारि जाथायनि गेजेरावनो आसामखौ बांलादेशआव जानाय बादि थासारि खालामगोन होननानै हुमखि होदों संकेलतु संग्राम परिषदआ। मख'नो गोनांदि आसाम सोरखारा मुसलमान हारिनि सुबुंफोरखौल' टारगेट खालामनानै इभिक्सन खालामदों होननानै हुमखि होनायजों लोगोसे गिबि मन्थ्रिनि थासारिखौ बांलादेशनि गाहाय बारग' मन्थ्रि शेख हासिनानि बादि खालामगोन। जेराव शेख हासिनाया बांलादेशनिफ्राय खारखोमानो गोनां जानाय बादिनो गिबि मन्थ्रिखौबो आसामनिफ्राय होखारहरनो थाखाय हुमखि होयो संकेलतु संग्राम परिषदआ। बेजों लोगोसेनो माइनरिटि आफादफोरा गिबि मन्थ्रिनि मासिखौबो सिफायगोन होननानै गोख्रों अजद दैखांदों।
बेनि अनगायैबो राजा लामायाव सोमावसारगोन, रेल लामा होबथागोन, पुलिसा लावथि सिबोब्लाबो माइनरिटिखौ होबथानो हानाय नङा होननानै गावनि बिबुंथिनि गेजेरजों फोरमायदों संकेलटु संग्राम परिषदनि दैदेनगिरि मुसाबिर आली आहमेदा। नलबारि जिल्ला सागरकुसि श्री श्री दुर्गा मन्दिर काटिकुसियाव खौसेथि बर' सुबुं आफादनि 12थि गायसनथाइ सान खुंनायजों लोगोसे 2025 मायथाइनि HSLC आरो HS आनजादाव साबसिन अनजिमा लानानै उथ्रिसारनाय गासै सा 36 फरायसाफोरनो मान बावनायजों लोगोसेनो बर' कसारी अनसाय गाव हायुं खुंथायनि बानजायनायाव साफ्रोमनोबो 10,000 रांनि चेक अनसुंथाइ गथायदों। बे हाबाफारियाव BKWCनि मासिगिरि अनिल बसुमतारी बिथाङा बाहागो लानानै खौरां बिजोंनि गेजेरजों बे खौरांखौ फोसावदों। पलिटेकनिक एन्ड इन्जिनियारिं कलेजनि प्रफेसार आरो गुबुन गुबुन मासिनि थाखाय मैया साख्रिनि थिसनथाइलाइ रानदों। गिबि मन्थ्रि डॉ हिमन्त बिश्व शर्मा, सोलोंथाइ मन्थ्रि डॉ रनेश पेगु आरो सोलोंथाइ बिफाननि मावख'गिरिफोरनि नुजाथिनायाव मैया गासै सा 342 प्रफेसार आरो गुबुन गुबुन बिफाननि मावफारियाफोरनो एपइन्टमेन्ट लेटार राननानै होनाय जायो। गसाइगावनि सराइबिल बियाबाव UPPL दोलोनि मोनसे जयनिं हाबाफारि जानानै थाङो, जेराव बे जयनिं हाबाफारियाव UPPL दोलोनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारिनि नुजाथिनायाव गासै सा 100 सुबुंफोरा UPPL दोलोआव आखाइ हमफैदों। बे हाबाफारियावनो जयनिं जाफैनाय सोद्रोमाफोरखौ बरायनायजों लोगोसे बिथाङा फोरमायथिदों दि जानो गोनां BTC बिसायख'थिखौ लानानै गोबां राजखान्थि हान्जायानो बिसायख'थिनि फोसावदिं मेलफ्राव गोबां बायदि खोथा बांसावनो हागौ, नाथाय प्रमद बर'नि दैदेननाय BTR सोरखारनि समाव BTR ओनसोलाव माब्लाबाबो इभिक्सन खालामनाय जानाय नङा। BTR सोरखार थाजासिम बयबो गोजोनै थानो हागोन होननानै गावनि बिबुंथिनि गेजेरजों फोरमायथिदों राजु नार्जारि बिथाङा। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।